बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। गिबिनि आपडेटआव दङ प्रमद बर'आ बड'फानो भारत रत्न बान्था होनो दाबि खालामदों। दिनै उदालगुरि जिल्लानि फेरगाव खाथि खैराबारि आरिंपारा बाथौ थानसालियाव खुंनाय मोनसे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङो दि सा सानजा भारत हादरनि जनजाति दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनो भारत हादरनि बयनिख्रुइ गोजौसिन सन्मान भारत रत्न बान्थाखौ होनो हायैनि जेबो बाथ्रा गैया होनना प्रमद बर'आ BTRनि गाहाय खुंगिरि जानानै भारत सरकार आरो आसाम सरकारखौ बड'फानो भारत रत्न बान्थाखौ मुंख्लं जालांनायनि उनावबो होनो दाबि खालामदों। नैथियाव दङ मिनि खुसियै सासे आइजोआ दैमायाव बारज्रुमना गावखौ फोजोबस्रांना लायो। गुजरात रायजोनि अहमदाबादनि जुलि जानाय सासे आइजोआ सबरमती दैमायाव बारज्रुमनानै गावखौ फोजोबस्रांनानै लायो। गावखौ फोजोबना लानायनि सिगां ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअ शेयार खालामदों। मख'नो गोनांदि आइसा मुंनि आइजोआ गावखौ फोजोबना लानायनि सिगां मोनसे भिडिअ रेकर्ड शेयार खालामनानै फोरमायनाय बादिब्ला हेल' आंनि मुङा आइसा आरिफ खान, आं जायखिजाया हाबा मावनो लादों होनना, नाथाय बेवहाय रावनिबो नारसिननायाव मावनो लायाखै होनना लोगोसे बे केसखौ बोखांना लानांगौनिबो अजद होलांदों। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों फैगौ बिसायख'थियाव BPFनि सासेबो बिजाथिया देरहानो हाया। फैगौ आसाम बिधान सभानि बिसायख'थिखौ लानानै BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बिबुंथि होयो। खौरांगिरिया BPFनि सायाव सोंथि खालामनायाव प्रमद बर'आ बुङो दि BPFआ नाजाखागोन, मानोना गोलाव बोसोर सासनाव थाबाय। दा नैबे सासनाव गैयैया बिथांमोननि थाखाय जोबोद मोनसे सिमां मोगथां बायदि मोनदों। दा ओंखायनो नाजागोन, नाथाय एबार BPFआ जेबो जाहोनाव सासेबो MLA देरहानो हाया, मानोना बिथांमोननि MLAआ थांनाय 15 बोसोर 25 बोसोर MLA जानाय मानसिफोरा रायजोनि थाखाय जेबो खामानि मावाखै, ओंखायनो बिथांमोना देरहानो हाया होनना बुंथियो। ब्रैथियाव दङ BPFआ महाजोनजों लोगो जाना बिसायख'थि गेलेगोन। हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि हान्जाया जानो गोनां बिधान सभा बिसायख'थियाव महाजोनजों लोगो जाना बिसायख'थि गेलेनो फोसावबाय। बे खौरांखौ हाग्रामा महिलारिया टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोसावदों। हाग्रामाया लिरदों दि गोजोन खौसेथि जौगाखां आरो जाख्ल'नाय गैयै आसाम सोरजिनो BPF दोलोआ महाजोनजों लोगो जानो थांखि लादों। मख'नो गोनांदि कंग्रेसनि दैदेननायाव AIUDF, CPI, CPM, आन्चलिक गण मंच आरो CPIL जों महाजोनखौ दानाय जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।